बुहुमाव सुबुंफोराल'नो बेबादि जाय गोथोंसिन बोनो हायो। नाम्बार 2 मा नोंथाङा मिथिगौना भारतावल'नो बांसिन इंराजि रायज्लायनाय जायो। नाम्बार 3 सानखौराङाव जेबो आवाज जाया। नाम्बार 4 सानखौराङाव थांग्रा गिबि सुबुङा भारतनि श्री राकेश शर्मामोन। नाम्बार 5 फरेनारफोरा भारतनि रांखौ भारतनि बायहेरायाव लांनाया जोबोद गेदेर आयेन बेरेखा। नाम्बार 6 हौवाफोरा बांसिनै सानसेयाव खेब 5निबो बारा नंखाय बाथ्रा बुङो, हिनजावफोरनिख्रुइ 2 गुन बांसिन। नाम्बार 7 माखासे थिउरिनि बायदियैब्ला गासैबो ब्लेक हलावनो मोनसे सानखौरां दं। ओंथिया जाबाय बे समाव जों गासैबो सुबुंफोरा ब्लेक हलनि सिङावसो दं। नाम्बार 8 सानखौराङाव थांग्राफोरा बुङो सानखौराङा लहा खामनाय उखुन्दै बायदि मोनामो। नाम्बार 9 इउरेनास ग्रहआव खालिबोल' 2 बोथोर थायो, गोजां बोथोर आरो गोलोम बोथोर। बेयाव बोथोर मोनसेया बारलांनो थाखाय 42 बोसोर सम लायो। नाम्बार 10 एस्ट्र'नमार्सफोरनि हमदांनाय बायदियैब्ला सानफ्रोमबो अख्राङाव 25 crore बांसिन गोदान हाथरखिफोर जोनोम जायो। नाम्बार 11 12,000 बोसोर सिगां केंगारुफोरनि महरा हिप्पोपटामासफोरजों एखे जाफ्रामोमोन। नाम्बार 12 सानखौरांनिफ्राय चाइनानि बयनिख्रुइबो गोजौसिन दा ग्रेट वालखौथ' नुहुरा, नाथाय चाइनानि आबहावा गेब्रेंनायखौ क्लियारलि नुहुरो। नाम्बार 13 सैमा आरो मावजिफोरनियावबो जोंनि बायदि आगसि आगदा आखाइ थायो। नाम्बार 14 जुदि नोंथाङा अख्रांनि हाथरखिफोरखौ 1 मिनिटाव 100टा सानहरनो हायोबा नोंथाङा 2000 बोसोराव गासैबो सानखौरांफोरखौनो सानजोबनो हागोन। नाम्बार 15 बुहुमाव बयनिख्रुइबो सिगांसिन गारि एक्सिडेन्टआ 1769 मायथाइयाव जादोंमोन। बे गारिखौ दिनैसिमबो पेरिस हादराव सामलायना दोनदों। नाम्बार 16 इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनाव सानखौरां दावबायग्राफोरा सानफ्रोमबो 15 बार सान ओंखारनाय आरो 15 बार सान हाबनाय नुयो। नाम्बार 17 एन्टार्कटिकानि बरफजों खोबजानाय हानि सिङाव 400निबो बांसिन बिलोफोर दं। नाम्बार 18 1977 मायथाइयाव गोथौ खोमसि सानखौरांनि सिङाव 72 सेकेन्ड सिगनेल मोनदोंमोन, नाथाय दिनैसिमबो मोनथि मोनाखैदि बे सिगनेलखौ सोर हगारामोन। नाम्बार 19 ग्रीक आरो बाल्गेरियायाव दावहाया बिनिखायनो जादोंमोन दि मानोना बै समाव मासे सैमाया बिसिनि बर्डारखौ बारदोंमोन। नाम्बार 20 बैगियानिकफोरा लाभाजों बुंफबना थानाय मोनसे ग्रहखौ नागिरना दिहुनदोंमोन जाय बे बुहुमजों मिलायफ्रामो। भिडिअ खौ लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो आरो चैनलखौबो सब्सक्राइब खालामना होदो। गोजोन्थों। लोगो मोनफिनगोन थाबैनो नेक्स्ट भिडिअ आव अब्ला थांथनोसै बाय बाय।